मानगोनां गाइस दिनैनि भिडिअआव प्रमद बर' बिथाङा जोबोद मोजां भिजन डकुमेन्ट्स खिथानाय बादि फिट खिथादों नाथाय खामानियाबा बेसेबां आवगायदों जे बिथांमोना मोनसे लामानि सोरां बिथांखि लादों माने खोमसि जायगायाव सलार लाइट होनाय नाथाय बियो दरसे गामियाव गंसे मोनदों बियो बेसेबां बहा दं बेनि सोमोन्दै सावरायनो थांगासिनो दं लोगोसे बिटिआरनि गेजेरजों पावारा खमायाखै बारायदोंसो होननानै बिथाङा बुंनानै होदों प्रुफजों लोगोसे बेखौ सावरायनोसै हेलो एवरीवन वान सेकेन्ड वेलकाम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं মানুহক প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে কথা দিছিলে যে সুইজাৰলেণ্ড বনাই দিব এতিয়া মানুহে সৰ্বসাধাৰণ মানুহে গাঁৱৰ ৰাস্তাটো খোজকাঢ়ি যাব নোৱাৰে বাৰিষা বতৰ অহাই নাই বাৰিষা বতৰ অহাৰ পিছত এই ৰাস্তাটি মানুহ যাব নোৱাৰা হ'ব ৰোৱা ৰুব লাগিব ইয়াতে মাছ মাৰিব লাগিব প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আপোনাক প্ৰত্যাহ্বান জনাইছো মই এই ৰাস্তাৰ পৰাই আপুনি এই 5 বছৰত আপুনি এই বিটিসি অঞ্চলৰ এই ঘোৰামাৰা অঞ্চল আমাৰ বংশীবাৰী অঞ্চলৰ সাধাৰণ ৰাইজৰ এটা ৰাস্তাই আপুনি বনাই দিব পৰা নাই আৰু আপোনাৰ মানুহে কৈ থাকে আপুনি বলে দুনিয়াৰ ভাল কাম কৰিছে এই কাম মাননীয় হাগ্ৰাম মহিলা বিচাৰৰ চৰকাৰ অহাৰ পিছত বিপিএফ দলে কৰিব আমি কৰিম তাৰ কাৰণে আজি ৰাইজ আজি ওলাই আহিছে আপুনি চাওক আপোনাৰ প্ৰতিনিধিবিলাকে কি কৰিছে আপুনি কি কৰিছে গতিকে সময় যদি পায় আপুনি ইয়াতে এবাৰ আহি পেলাই মানুহৰ লগত কথা পাতি যাব আপোনাক ওয়েলকাম কৰা হ'ল আৰু এই ৰাস্তাৰ ব্যৱস্থা পাৰিলে আপুনি কৰি দিব 5 বছৰত আপুনি সময় পোৱা নাই গতিকে এতিয়া আপুনি যদি সময় অকনমান পায় এই ৰাইজৰ দুৰ্দশাৰ লগত অলপ আহি পেলাই আপুনি ইয়াতে সমিল হ'ব আৰু কথা পাতিব বুলি মই আহ্বান কৰিলো खोथाया जाहैबाय मा गिबियावनो जे लामानि सोरां बिथांखि मोनफा बिथांखि लालांनानै बिथांमोना खामानि मावदों नाथाय बे खामानिया बेसेबां तदन्त लानांगौ दं बेसेबां जोंनि गामिनि गोदोसोनाय गामिफोरनि लामाफ्रा खोमसि दं बेयाव बिथांमोना गासिबावबो दरफ्रोमबो गामियाव बिटिसिआव थानाय दरफ्रोमबो गामियाव खोमसियाव सलार लाइट होजोबदोंना रायजो राजाफोर नोंथांमोना आंनिफ्राय बांसिन मिथिगोन सोरनि गामियाव सलार लाइट सौहैदों लामानि सोरां बिथांखिनि गेजेरजों मोननाय सलार लाइट लामायाव खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट्सनि गेजेरजों दा बियो बेसेबां साक्सेस जादों बेखौनो भिजन डकुमेन्ट्सआव बिथांमोना फोरमायनो थाखाय आवगायगासिनो दं बेखौ बिथांखि नाम होनानै बिराद गिदिर मोनसे खामानि मावनाय देखायदों नाथाय बियो बेसेबां साक्सेस जादों रायजो राजाफ्रासो मिथिगौ आरो बिनि गेजेरजों माबादि मुलाम्फा जादों थारैनो खोमसि थानाय दरफ्रोमबो बिटिसि ओनसोलनि गामिफ्राव गंब्रै गंबा सलार लाइट गायनानै होफैनो हामादोंना कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर खिन्थाहर बेजों लोगोसे बिटिआरनि गेजेरजों पावारफ्रा बारायदोंसो खमायाखै बिपिएफ दोलोनि बुंनाया नंखाय बिपिएफ दोलोआ पावारखौ खमायदों होननानै बुंदों नाथाय अलरेडि नटिस होखानायसो पावारा बारायदोंसो मान मर्यादाया बांसिनसो मोनदों होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों मिडियानि गेजेरजों थारैनो बे खोथाया बेसेबां अजन गोनां बेसेबां सैथो बिपिएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बुंनायफ्रा फोरमानजों लोगोसे बुंनाया माबोरै नंखाय जानांगौ दिनै डिसिनो पावारखौ हरनाया आरो लिरनायावनो रोखा जों खोनानो मोनबाय ससियेल मिडिया हक आरो एमअएसआव बिटिआरनियाव गासैबो डेभेलपमेन्ट खामानिफोरखौहाय डिसिनि गेजेरजों मावनाय जागोन मा जाखो बे डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ होमब्ला डिसिआथ' नोङो 6 सिडिउल हिसाबै जोंनिया ना 6 सिडिउल नंला जेनेरेलसो जाहैबाय नामा बिटिआरालाय प्रमद बर' सार दा 6 सिडिउलावथ' नों डिसिआ मालाबाबो नोंनि आन्दाराव फैया बेखौथ' बेसेबां बुंबावनो 6 सिडिउलाव डिसिआ मालाबाबो बेयाव सिङाव फैया बिटिआरनि सिङाव फैया बिटिसिनि सिङाव फैया बे आसामनिसो डिसि मिन्स आसामा सालायनाय डिसिनो हरनाय सालायनो हरनाय माने डेभेलपमेन्ट वार्क्सफोरखौ मावहोनाय माने आसामा लानानै खामानि मावनाय होमब्लालाय आरो माथो बुंबावनांगौ दं आसामा सालायदोंनाय लोगो पावारा आसाम लांनाय माने मा जोंना खमायनाय नंगौना नङा रायजो राजाफोर आरो मोनसे खोथाया मा बे बिटिसिनि चिफ डिपुटि चिफआ गोदो केबिनेट रेंक अफ मिनिस्टारनि स्टेटास मोनोमोन केबिनेट मिनिस्टारनि स्टेटास मोनोमोन आरो इएमफ्रा मिनिस्टार अफ आसामनि स्टेटास मोनोमोन नाथाय बे दा गैला
गैला मानि पावारा खम जानाय माखौ बारा होनबाय थायो प्रमद बर' सारा खुगायावल' स्लिम स्लिम आरो दे बेफोरखौ थांनो होदो लेट इट ग बेखौ थांनो होदो मोनसे खोथाया जाहैबाय मा थांनाय समाव 17 बोसोराव जों नुबोदों रोखा रोखा गुबुनखौ बुंला एग्जाम्पल मोनसे उदाहरन मोनसे মই আজিৰ तारिखত प्रमद बर' सारत सन्मुखत এটা उदाहरन দিব বিচাৰিছো जे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडखौ थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडआव साख्रि सोनो हानाय बिटिसि हा क्षमता दंमोन पावार दंमोन नाथाय दिनैनि समाव बे पावारा बहा थांखो प्रमद बर' सारा मानो बे पावारखौ लाबोनानै बिटिआरआव थानाय रायजो राजाफोरनो मानो होफैनो हादिया सिगाङाव हाग्रामा महिलारि सारनि समाव गोबां साख्रि मोनदों थार्ड ग्रेड फोर्थ ग्रेड सोनो हादों नाथाय प्रमद बर' सारनि बे 5 बोसोर सासन खुंनायाव जों सासेखौबो साख्रि मोननाय नुनो मोनाखै बोरै बे पावारा बहा थांखो आसामा लांफिनबाय अब्ला आसामनो हरफिनबाय मानि आसामा लाबाय मानि जोंनिया खमायबाय जोंनि मोनखानाय पावारखौ हरबाय मानि लाबाय प्रमद बर' सासन खुंनायाव पावारा खमायबाय होननानै फोरमान जाबाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों पावारा खमायलांबाय आसामनो जासिहरबाय नाथाय बिटिसिआव दंमोन साख्रि सोनो हानाया बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा सार दिनै रायजो राजाफोरखौ रावखौबो थगायनो हाला बुजिजोबगौ सिगांनि समाव साख्रि मोनदोंमोन नाथाय दा मानो प्रमद बर' सारनि आमोलाव साख्रि मोनाखै फोरमान जाबाय पावारा खमायनाय बाव बारायनायनि खोथा फैया दा बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंहरबाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर भिडिअखौ बेसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल